Yes. लांबाय जों दा दाबसे जायगायाव बेरायनो थांगासिनो दङ रायजोफोर नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय खैथा नाला होनो खैथा नाला नोंसिना दाला बेयाव माथो बे जायगायानो जाहैबाय रायजोफोर इण्डियान आरो भुटान बर्डार जोङो दा बर्डार सेर सेरनो थांगासिनो दङ बे बर्डार सेरावहाय मोनसे जोबोद गोथौआवहाय मोनसे गामि दङ हाग्रा मोनसे बारनानै दैलाम मोनसे बारनानैसो बे गामि दंहैयो बेनो जाहैबाय थुख्रि बस्ति बे थुख्रि बस्तिखौ बारनानैहाय सोनाबहा जोबोद समायना मोनसे जायगा दङ बे जायगाखौनो जोङो दा नायनो थांगासिनो दङ नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट मोनोबा आंनि बे भिडिअनि गेजेरजों नायलांफाबाय थाबानो जाबाय खना गामि सबसे खनासिन गामि होनबा बे बेयावबो बानायला जोबथारबाय नामा माबे स्कुल दंना गैया नोंसिनावलाय बानायजोब्बाय टाउन एयारपर्टआ बैयावनो बिराद खामानि मावबाय गोदो बैजों लामा दं हाबनो हायोमोन दाथ' लानाया ओरै फैहोलाबायबावा बै मा फेक्ट'रिरा जानो जौ फेक्ट'रि होनदां बेनो आगोलाव बैयावमोन जौआ बियार जोब्बाय ओइ बुंहरदोंमोनलै बेखौनो नामसै दैया आरो मावगासिनो बेखौ नायबा जों दा हाजोआवसो दं बे जोंनि लाइननिया बोरि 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 खम बिराद बोरि जोब्रा हाब लामाया देन्जारसोलै लामाया थाङो गाहायाव बै थांबा देन्जारसो बै गाहायाव थांथारनोसै जोङो ओरै फैबाय नै गोजौनिफ्राय मोसौसो आं मानसि थाबायनो सानदों बरिया बेनो रायजोफोर बेसेबांबा समायना जायगा बियो बेखौनो नायनो थाखाय जोङो बे जायगायाव फैनाय जादों आरोखि बर'सो नामा बर'सो एकदम साइलेन्ट पार्टि जाफैनो मोजां जाथारगोन जायगाया हाब मा मोनामजोबोलै दैयालाय मोनामोसोथ'लै बिराद गाज्रि मोनामो
नै दैया बिराद मोनामो अबेबा फेक्टरिनिफ्राय लाबोनाय दां बेनो थांबाय बे निज्लागुरि पिकनिक स्पटजों थांबाय बियो ओरै देवसि जानानै इण्डियान ओरै भुटान सात मोनामो थानो हाला बेयाव बे जायगाया जाहैबाय भुटान बर्डारसिमनि इण्डियानावनो गोलैयो फख्रि बस्ति होननाय मोनसे गामि सेराव आरोखि ओरै सोनाबजों फख्रि बस्ति सोनाबजोंहाय जों दा बेयाव बेरायनो फैदों आरो दै साहाजों नैबे खाथियावनो भुटान रड मेन रड ओमफ्राय नैबे जों थानाया बेयाव आरो खाथियावनो जौ फेक्टरिया अबेबा खाथियावनो दं दांनाया ए अबेबा बे साइडआव दङ जौ फेक्टरिया बिराद मोनामो बेनिनो दैया फैयो फेक्टरिनि जायगाया मोजांमोन नाथाय दैयानो बिराद मोनामो बै नुहुरनाया थुरिबारि बै हाजोआ बै न'खौ न' नामाथाय बै गोथाङा बेरायखांबाय भुटान बर्डारखौ जों दा थांफिनसै लामाथ' बेनो बे दोंसेल'खा फख्रि बस्तिजों दा फख्रि बस्तिनि सोनाबजों दं आरोखि जोङो ओरै दादगारिजों फैदों जोङो दादगारिनि सोनाब गोलैयो फख्रि बस्ति हाग्रा मोनसे बारनानै मोनो आरो बे गामिखौ मोनसे दैलाम बारबावनांगौ आरोखि दैलाम बारनानै फख्रि बस्ति गामि मोनबाय फख्रि बस्ति गामि बारनानै ओरै सोनाबजों दं आरोखि जों दा बे जायगानिफ्राय थांफिनसै जों दा हाजोआवसो दङ हाजोआनो होनजायो बे जागायजेननाय हाजो आरोखि बेनिफ्राय भुटाना जों दा गाखोफिनसै एसे गोजौ गाखोथारनांगौ नै बेनो भुटाननि मेन रड बेयाव ओरै सोनाबजों थांनाय सानजा सोनाब बे गोजौआवसो दङ जोंनि गारिया दा नैबेनिफ्राय गाखोनांगौ नैबेनिफ्राय आयौ नुबाय दा सिनारिया माबायदि दा मानखोफिनथारनांसिगौलाय नै बिराद गोजौ नै गाहायनिखौ माबायदि नुहुरो दैया बिराद मोनामो दा गाखोफिननायाव जाफबगोन आयै एस लांबाय एसेल' गोजौ नङारा गानलु लांबायमोन सासे फैदो एक्सारसाइज जायोरा ने औ एक्सारसाइज जायोरा बिसोरा मालाय फुङावनो मोजां ओरै स्टेप बानायहोनांसिगोनलै बेखौ खुगा लाङोलै ना देन्जार हाइ प्रेसारा ओरै जा सफैफिनबायलै जोङो बोरि फारसे मोनफैफिनबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा बयबो लाइक खालामना हरबानो जाबाय बेखिनियानोसै भिडिअ'आ गोजोन्थों